एसे फोजौबावनांगौ बेखौ जावैसो बेयाव जागोन हाबाफारि बायदिब्ला मुस्रि गेवलां महरै बैसागुखौ जोङो दान्दिसेनि उनाव बेनिखायनो सम आरो बोथोरखौ नोजोर बोनानै जोंनिनो नैरोजा एखेबारे फैनानै आरो दिनैनिफ्राय नोंहा दिनैनिफ्राय माजे बिजुनिफ्राय नङा
बोराय बोरै नांदों बोरै नांदों मोजां नायदों नांदों साबाय ओइ दलां जालायनाहाय đừng mang đưa hả ơi con ơi đừng mang đưa Karbialनिफ्राय फैनानै नै खामदां फैदों गोमाया जों फै माने आगोल माने गामियाव सोलोंखानाय बिथाङा Hey,
दा बे समावहाय नियम खान्थि बायदियै जोङो धोरोमखौ लोब्बा लानानै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ जोङो साहानि गोथार नमा न'निफ्राय गोथार जर जुलिनि गोथार सायनासालि सिङाव जोङो बरायनानै लाबोनो हाबाय। दा नियम खान्थि बायदियै दिनै जोंनिनो गासै हमथाना मोजां गोलैगोन ओमफ्राय बाथिया गुदुं जाबाय सावनानै खानो बुङासै बयबो नुनानै मोनबाय से लोगोआव माखासे दुखु थायोनो बे गोथार हिन्जाव गोदाना गोथार हौवा गोदाननो बिबार माला गानहोनायनि गोथार हौवा गोदाननो गोथार हिन्जाव गोदाना बिबार माला गानहोनायनि गोथार हौवा गोदाना गोथार हिन्जाव गोदाननो बिबार माला गानहोनायनि गोथार हौवा गोदाना गोथार हिन्जाव गोदाननो बिबारनि माला गानहोनायनि गोथार हिन्जाव गोदाननो गोथार हौवा गोदाना गोजा सिन्दुर फोथा फोननायनि गोथार हौवा गोदाना गोथार हिन्जाव गोदाननो गोजा सिन्दुर फोथा फोननायनि गोथार जुलिनि फालि गान्थि खानायनि गोथार जुलिनि गोदाननि मोनथिना आरो लोगोसेनो हिन्जाव गोदाननि मोनथिनाखौ आसारि बिथांखौ मावफुंनो थाखाय खावलायबाय।
बैया हाना ओरै बोखाजो ओरैहाय हौवा गोदाननि बिमा बिफाया गावनि फिसा आरो बिहामजो फिसाखौ आलो गोजोन रायजो मोनजानायनि थाखाय दिनैनि बे गोथार बुब्लियाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ आलो गोजोन रायजो मोनजानायनि थाखाय बोर बान्था सारस्रिनो फैदों नाथाय बिथांमोननि बोरा बे गोदान जर जुलिनि सानैनियावबो अरायनि थाखाय बोर बायदि जानानै थायो हौवा मानसिया आगदाथिं थानांगौ हौवा गोदाननि बिदाया आरो बिबाजैया हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ बोर होनानै फैबाय दा नैबे सानैयाबो बिदा आरो बिबाजै गेजेर बिथांमोनाबो गावनि फंबाय आरो बेवाइखौ दिनै बे गोथार जुलिनि समावहाय आलो गोजोन रोजो रोमो रायजो मोननो थाखाय बोर सारस्रिनो आखायाव लादों एसे जरा जरा फै सिनायनाय बायदि आलासिफ्रा नैथि बिदा बिबाजै आरोखि बिथांमोनाबो दिनैनि बे गोथार बुब्लियाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान नैबे सानैयाबो बिदा बिबाजै ब्रैथियाव गोलैयो नामा बिसोर ब्रैथि 4 नम्बर बिदा फंबाय बेवाइ सानैखौबो आलो गोजोन रायजो मोनजानायनि थाखाय बोर सारस्रि फैदों बिबाजै गावनि बेवाइ सासेया गोदाना आरो फिसाजोफोर दंबावो फिसालानि फिसाजोनि फिसाजो फिसाला बिराद बुरजा दङ आरो जाथि बंस दं कार्बि आंलंनिफ्राय फैनाय माखासे बिसोरखौ होजोबबा बिसानियानो माने 1 घन्टासो लागोन बिदा सेकेन्डनि फिसाजो नों मा जागोन खोमा बिबथै जायो फिसाजो आरो बे बिजामादै सेकेन्ड बिदानि फिसाजो आरो बिजामादै नै बिसोर जाहैबाय हौवा गोदाननि बिब'नि फिसाजो आरो बिजामादै
हौवा गोदानखौ बिमाय जागोन हिन्जाव गोदानखौ बिमानै जागोन जों बारा होथ'वा सानदोंमोन सिनाखिया लाइन नांबाय माथो मोस्रोम अरनाय बायदि दा होखानोबो हाला नैबे थांनायाबो बिब'नि फिसाजो बे गोथार जुलि समाव गावनि बिमाय आरो बिमानै गोदानखौ खुलुमफैदों बे आलौनिफ्राय फैदों बिबथै बिमादै हौवा गोदाननि गावनि बियादै फिसा आरो बिहामजो फिसाखौ दिनैनि बे गोथार जुलि समाव अराय समनि थाखाय रुजु रुमु आरो गोजोन रायजो मोनजाथों होननानै बोर सारस्रिनो फैदों बिथांमोना कार्बि आलंनिफ्राय गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिमबो नैबे सेंग्रायाबो कार्बि आलंनिफ्राय फैदों माने बिना गस्लायावनो सिनाखि दंखायो मानसिया एसे नाम्बार गोनांखा खोमा कार्बि आलंनि हौवा गोदानखौ बिबथै जागोन हिन्जाव गोदानखौ बिमादै जागोन बेनिबो गोथार जुलि समाव बिथांमोनाबो फैनो हादों नैबे जाहैबाय कार्बि आलंनिफ्राय फैनाय हौवा गोदाननि बिमानै असे हौवा गोदाननि बिफानि बिनानाव बिथांमोनाबो कार्बि आलंनिफ्राय दिनैनि बे गोथार जुलि समाव बोर बान्था सारस्रिनो थाखाय नुजाथि फैनो हादों दिनै बे गोथार जुलि समाव बेसेबा गोजान रिउ रिउ कार्बि आलंनिफ्राय फैनानै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ राङापारानिफ्राय फैनानै हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ बोर सारस्रि फैदों बिथांमोनाबो हौवा गोदाननि बिमानै असे आनै असे गोजोननाय थाबाय नै बिथांजोआबो कार्बि हौवा गोदाना बिबाजै जायोनो बिथांजोआबो दिनैनि बे गोथार जुलिनि बोथोराव हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजानायनि थाखाय बोर बान्था सारस्रि फैदों साबायखर थाबाय नों मा जायो नैबे गथ'फ्रा हौवा गोदानखौ बिमाय जायो आरो हौवासाफोरा बिबथैबो जानाय दं बिया भागिनबो जानाय दं गलाय मोनदेर थांजोब्बाय बिसोरो न'नि गोजा सब गोलाव गोलाव गोजा मानसिफ्रानो गासिबो गाहाय नैबे गथ'आ जाहैबाय हौवा गोदाननि भागिन बियानै गावनि बिमाय आरो बिमानै गोदानखौ दिनै गोथार जुलि समाव खुलुमफैदों जोङो हौवा गोदान लागोखौ दोनथ'नोसै बेनिफ्राय हिन्जाव गोदान लागोखौ लेंहरनो सानबाय दा हौवा गोदान लागोनिफ्राय नैयाव सासे सिनायथि होग्रा थाफैनाया मोजां हिन्जाव गोदान लागोनिफ्राय